गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ उदालगुरि जिल्ला आरो उदालगुरि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय सावस्रि सिबिथायनि मोनसे गोजोनथाव खौरां। बोहैथि दाननि 30 आगस्ट एबा गाबोन बुधबारखालि गुवाहाटी सोरखारि आयुर्वेदिक फरायसालिमा आरो देहा फाहामसालिमाया प्लेटिनाम मायथाइ फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों गेदेरथार बेसेन नाङै सावस्रि नायसंनाय आरो सुबुं सांग्रांथि हाबाफारिखौ उदालगुरि जिल्लानि उदालगुरि फरायसालिमायाव सानसेनि हाबाफारिजों मावफुंनो थि खालामनाय जादों। बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुर्शिद दिपेन बर'नि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे हानजाया उदालगुरि फरायसालिमायाव जानो गोनां हाबाफारिनि थावनिखौ नायगिदिंहैयो। मख'नो गोनांदि एबसुआ बे बेराम नायसंनाय हाबाफारियाव बयखौबो बाहागो लाफैनो आरो बेसेन नाङै सावस्रि सिबिथायखौ लानो खावलायदों। असम जातीय फरायसा राजखान्थि दोलोआ मोनसे फुथुवा पार्टी बे बाथ्राखौ बुंदों। जुबिन गार्ग बिथाङा आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि बेरफ्रुसार बिबुंथि लरेन जयति गगৈ दैदेननाय असम जातीय फरायसा राजखान्थि दोलोआ मोनसे फुथुवा पार्टी होनना गोख्रों बिबुंथि होदों। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गआ मैया खौरां बिजोङाव बिथाङा बुंदोंदि आं बिजेपि कंग्रेस मोनबो पार्टीखौ सापर्ट खालामा। खा आन्दलनाव आंजोंनो सोमावसारना एजिपि पार्टी जोनोम होदों। एजिपि दोलोआ खामानि गैया। एजिपि दोलोआ फुथुवा पार्टी होनना गोख्रों रावजों सोंखारिदों। जुबिन गार्गनि बेबायदि बिबुंथिया रायजो नाङै गोख्रों फिनजाथाय सोमजिदों। बेराफारसे आसाम जातीय फरायसानि दैदेनगिरि दुलु आहमेदा बुंदोंदि जुबिन गार्गआ बिजेपिजों बायजानाय आरो जुबिन गार्गआ सासे जानला मोनला बाथ्रा बुंग्रा सुबुं बेबायदि होननानै जुबिन गार्गनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। भारतारि अख्रांमा नायबिजिरसं फसंथान इसर'आ आरोबाव गोदान जारिमिन सुजुनो थियारि जाबावदों। अखाफोरनि खोला मिरुआव चन्द्रयान 3खौ बुहुमनि मादावनो गिबिसिन जाफुंसार दैथायनाय इसर'आ आरोबाव फैगौ 2 सेप्तेम्बराव आदित्य एलनखौ साननि खाथियाव दैथायनो आबुं साखाफोरा जाबाय होननानै इसर'आ टुइट खालामनानै फोसावना होदों। आदित्य एलनखौ साननि आरो बुहुमनि सोमोन्दै गोबांथार बाथ्रा मिथिनो थाखाय नायबिजिरनो इसर'आ दैथायहरनो साखाफोरा जादों। मख'नो गोनांदि इसर'आ मोनसेनि उनाव मोनसे अख्रांमा बिश्व ब्रह्माण्डनि सोमोन्दै नायबिजिरनो गोब्राब नांथाब नाजागासिनो दङ। इसर'आ मिथिनाय बायदिब्ला चन्द्रयान 3आ अखाफोराव जिखिनि गोजान थांदों बेनिफ्रायबो आदित्य एलनखौ 4 गुन गोजानसिन दैथायहरगोन होनना मिथिदों। बर' बिजोंनि जेंनाखौ लाना एबसु आरो बर' थुनलाइ आफादा आसाम सोरखारजों सावरायदों। गुवाहाटीआव बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि दाबिजों एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गिबि मन्थ्रिजों सावरायदों। मंगलबारनि सानजौफु 12 रिंगायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि थान्दै हानजाया गुवाहाटी खारगुलियाव थानाय ब्रह्मपुत्र स्टेट गेस्ट हाउसआव बर' बिजोंनि जेंनाफोरखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों गुवारै सावरायलायदों। थांनाय 2020 मायथाइयाव जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव बर' हारिनि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिनि बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जेंना राव हारिमु सोलोंथाइ गासै बिथिंफोरखौ बिथा खालामनानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि थान्दै हानजाया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायलायदों। गुबैयै बर' बिजोंनि गासैबो जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनाय नोजोरजों बर' बिजोंखौ हायार सेकेन्डारिसिम फोजौनाय एबा जौगाहोनाय, स्कुल प्रभिन्सियेलाइज स्कुल मार्जार, टेट फोरोंगिरि थिसननाय आरो गुबुन गुबुन आयदाफोरनि सायावबो गुवारै सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। गिबि मन्थ्रि बिथाङा एबसु आरो बर' थुनलाइ आफादा बर' बिजोंनि सायाव सुस्रांजानो लुबैनाय जेंनाफोरखौ गोसो होना खोनासंनानै जेंनाखौ हानायसेबां थाबैनो सुस्रांनो खोथा होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी, नेहाथारि निजोम बसुमतारी, बिरदाव बर' गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी आरो बुंथिगिरि अबिद नार्जारिया बाहागो लानायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि आरो बिथांमोननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। दानिया फैदो राजखान्थिनि गुबुन मोनसे खौराङाव। 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिपिएफनि सोर बिजाथि जागोन दासिम रोखा जायाखैब्लाबो
माखासे इसिङारि खौरां मोननो हादों। दासिम BPFनिफ्राय गोबां बिजाथिफ्रा टिकेटनि दाबि खालामदों। बेफोरनि गेजेरजों BTSनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांनि मुङा सिगाङाव आवगायना दं होनना BPFनि MLA दुर्गा दास बर'आ मैया खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। बिथाङा बेखौबो बुंदों, BPF दोलोआ लकसभा बिसायख'थियाव BJP कंग्रेस रावबो दोलोजों ज' जाना बिसायख'थि गेलेनाय नङा होनना रोखा खालामनानै होदों। दिनै माहारियारि गेलेमु सान। दिनै 29 आगस्त माहारियारि गेलेमु सान। गुबैयै बुंनो थाङोब्ला मेजर ध्यानचान्दनि थैनाय सान। बिथाङा भारतनि सासे मुंदांखा हकी गेलेगिरिमोन आरो अलिम्पिकआव 3 सनानि मेडेल देरहासारनोबो हादोंमोन। बिथाङा हादरनि हकी गेलेमुनि जौगाखांनायावबो गोबां बिहोमा होलांदोंमोन। बेनिखायनो बिथांनि थैनाय सानखौ हादराव माहारियारि गेलेमु सान महरै फालिनाय जायो। समाजनि जेंनाखौ बोस्रांनो ओंखारदों एक्स-एनडिएफबिनि माखासे मावथि बिथांमोनजों लोगोसे सस्त्राफारा ओनसोलनि सुबुंफ्रा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा सस्त्राफारा ओनसोलाव इउनाइटेड पाराम अफ एक्स-एनडिएफबि एन्ड CCBA जौ जुवा गान्जा ड्राग्स आरो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानो थाखाय मोन 28 गामिखौ लाफानानै सावरायलायनायनि गेजेरजों सस्त्राफारायाव गिबि खेब मोनसे ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन मुं दोननानै कमिटि दाबाय। बे कमिटिनि गेजेरजोंनो हारिनि माखासे गाज्रि जेंनाफोरखौ बोस्रांनो ओंखारदों। MCLA मन्टु बर'नि बाख्नायथाव खामानि। गावनि बेथनजोंनो 22 नं ककलाबारि बियाबनि MCLA मन्टु बर'आ सिमलानिफ्राय फुवाफारासिम फोनांजाबनाय बेदबारि आन्दार राबांगुरि PSTC लामानि गेजेर गेजेर गोथौ हाखर खबले खबला जानाय जायगाफोराव अन्थाइ खोनानै होदों। बे लामाया गोबाव समनिफ्रायनो गाज्रि जानानै दंमोन। ओनसोलनि सुबुंफ्रा बे लामाजों थांलाय फैलाय खालामनायाव जोबोद उसुबिदायाव गोग्लैना दङमोन। फिलफिलि गारिफ्रा गोबांबार बेलथायना गोग्लैखांबाय। दिनै बेखिनि हाखरफ्राव अन्थाइ गारना होनायनि थाखाय ओनसोलनि रायजोफ्रा गोजोननायजों MCLA बिथांखौ साबायखर बावहरदों। धेमाजि जिल्ला सिमेन्ट-सापरि सुरथावनियाव दिनै बेलासि समाव सिमेन्ट-सापरि आन्सलिक आसाम जातीयतावादी जुब छात्र परिषदनि बानजायनायाव सिमेन्ट-सापरि रायजोफोरनि हेफाजाबाव मोनसे होस्रिखावनाय हाबाफारि लायो। बे होस्रिखावनाय हाबाफारियाव बिथांमोननि दाबियानो जादों सिमेन्ट-सापरि रेल दालांनि सिंजों सिखावै गिदिर गिदिर डाम्पार गारि बाला लांलाय लाबोलाय खालामनायखौ बन्द खालामनांगौ दाबि खालामदों आरो पुलिस बिफानखौ बिनि सायाव थाबैनो राहा लानो खावलायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां। उदालगुरियाव फिन मासे मैदेरनि जिउ खहा। मानसि मैदेरनि सौग्रावलायनाय जाथाया हिमालय हाजोनि आफाङाव सानफ्रोमबो जाफ्लेबाय थानाय जाथायसै। जोबोद दुखुनांथाव खौरां। थांनाय मोनानि 8 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरा आदार नागिरबोनानै गावनि जिउखौसो फोजोबना लानो गोनां जाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं खाग्रासोरां हादर होननाय गामियाव थांनाय देवबार मोनाबिलिनि 8 रिंगा समाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेर फालोआ गामियाव हाबफैना साहा आबादनि फोथाराव दंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला हाग्रानि मैदेरा सुमफ्राम फिथाइ जानो नागिरनायाव मोब्लिब थारा गाहायाव गुलना थानायलाय मैदेरखौ बोगथाबो अब्ला मैदेरा जायगायावनो जिउ खहा जायो। बे जाथायथिलियावनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा लोगोसे 69 नं उदालगुरि बियाबनि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा खौरां लाहैयो आरो डिस्ट्रिक्ट फरेस्ट अफिसार बिथाङाबो बाहागो लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों।